मोसानायबो जायाखैमोन ना मा बुङो आइजोफोर दिनै मोसागोन ना मोसाखांनायनि उनाव आरो गोबां खोथा रायलायगोन आरो लोगोसे दिनैनि बे खुंगा जिनैथि जालि बैसागु फोरबोआव फैनो मोनबावनानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो आं बिराद मोजां मोनबाय बे बालामगुरि जायगाखौ बिराद मोजां मोनमारबाय आङो थालांनोबो गोसो जाखाबाय आङो रायजोफोर थालांजागोन ना थालांजाया थालांजायो दा खिन्थु नुहुरला आङो सोर सोर लाखिनो गोसो जादोंमोनथाय बिथिंबो गिबियावनो गासै रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय अननायखौ जासिहरग्रोनाय थाबाय बेफोरबायदि लैहोर लैहोर फैनानै जोंखौ बेबायदि हेफाजाब होफैनायनि थाखाय आरोबाव खेबसे गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय बेबायदिनो अराय सम हेफाजाब होगोन होननानै आसा खालामबाय होगोन ना रायजोफोर नोंसोर गैयाबा जों जेबो गैया रायजोफोर नंगौना नङा नैबे दख'नायाबो नोंसोरनि अननायावसो गाननाय नंगौना बेयाव फैगोननि प्रग्रामाबो हठात जाब्रबदों दाखालिसो ओमफ्राय बेबायदि मोसानाय प्रेक्टिस बिदिबो गैया आंहा थेवब्लाबो मोसागोन नोंथांमोननिसिम ओमफ्राय आंना बेयाव टाइटेला गोबांबार सोलायबाय थादों दे रायजोफोर दसे बर' दसे दसे बसुमतारी जादों दे अबे मोनसे टाइटेलखौ लानांगौ जाखो आं दा ब्रह्मखौ लानांगौ गासिखौबो ससे ससे लानोसै जागोन दा बिदिब्ला दा मोसाखांनायनि उनावहाय गोबां खोथा रायलायबावगोन दा आं एसेखौनो बुंनानै दोनथ'नोसै ना